गसाइगाव साब डिभिजनाव थानाय गासै मोनबा समस्तियाव जोङो दिनैनिफ्राय बुथ सन्मेलन हाबाफारि जागायजेनदों। जों गिबियावनो कुसुगाव समस्तियाव जों खालायबाय आरो नेक्स्टआवहाय जोङो बे सराइबिल समस्तियावहाय बे बुथ सन्मेलनखौ लानाय जादों आरो गाबोन जमदुवार श्रीरामपुर आरो गुमा मोनथामखौ लानाय जागोन। दा बे बुथ सन्मेलनाव जोङो नुबाय जे जोङो जेरैबायदि टारगेट लानानै जोंनि बुथ कर्मी बिथांमोनखौ लेंहरदोंमोन बिथांमोना गासिबो फैनानै जोंनि गासै हाबाफारिखौ जाफुंसारजोब्बाय आरो इउपिपिएल दोलोनि नीति आरो आदर्शखौ लानानै जेरैबायदि जोंनि बुथ कमिटिनि मावथि बिथांमोनहा खामानि मावनांगौ लोगोसे जोंनि प्राइमारि आरो बिसिडिसिनि मेम्बार्सफोर आरो लोगोसेयैनो जोङो समाय समाय बिथांमोनखौ मनिटर खालामनो थाखाय नायदिंनो थाखाय जोंनि बुथ माबानि ब्लकनि कमिटिनि दं डिस्ट्रिक्टनि दं सेन्ट्रेलनि जों नायफामगोन। दा दिनै मोजांथारै सावरायदों मोजांथारै बुजिदों आरो जोङो गासै बिथिङै नायनानै नुबाय जे कुसुगाव आरो सराइबिल बे मोननै बुथ सन्मेलनावहाय जोङो जिखि रिपर्ट लाबाय बे रिपर्ट मथे जेसेबांनाखि जोंनि बुथ लेभेलनि जेराव जेराव बुथ सेन्टारफोर दङ बेवहाय जों जेरैबायदि बिबांनि जोङो बुथखौ मोननांगौनि थाखाय जोङो दिनै नाजादों, नाथाय जोङो दिनै रिपर्ट लानानै नुबाय जे मोनफ्रोमबो बुथनिफ्राय जों जे टारगेट लादों बेनिफ्राय जौसिनाव जोंनि जे साननाय आरो जोंनि जे हिसाब निकास बे थाहैजोब्बाय आरो दा बेनिखायनो जों बुंनो हायो एबार जिहेतुके जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ मिशन क'क्राझार हिसाबै खामानि मावनो नाजादों आरो बे मिशन क'क्राझाराव जिहेतुके गसाइगाव साब डिभिजनाव मोनबा समस्ति दङ आरो बे मोनबा समस्तिखौ देरहाजोबनांगौनि थाखाय जोंनि जे हाबाफारि लानाय बे हाबाफारियाव साक्सेस जागोन होननानै जों दिनैनि बे जथुम्मानि गेजेरजों जों मिन्थिनो मोनबाय आरो नोंथांमोना बेखौ मिन्थिगौ जे आथिखालाव इउपिपिएलनि जे नीति आरो आदर्श आरो मानगोनां प्रमद बर' बिथांनि जे खामानि मावनाय आरो गोजोन थासारिखौ जे लाबोनाय आरो मानसिफोरनि गेजेराव जे जौगानाय हाबाफारि लाबोनाय लोगोसे अनलायनाय जे भाब बेखौ नोजोर बोनानै दिनै गुबुन गुबुन दोलोनि मानसिफ्राबो जिहेतुके लोब लोब जोंनि दोलोआव फैबाय आरो बेनो मोनसे बिदिन्थि जे फैबाय थानाय समाव जों आरोबाव मानगोनां प्रमद बर' बिथांखौनो आरोबाव शिफ्ट खालायनो जे हाफिनगोन बे रोखा जाबाय आरो बिथाङानो शिफ्ट जानानै आरोबाव फैबाय थानाय आरो मोनसे टार्मनि थाखाय बिथाङा दिनै सायख'जाबाय होननानै दिनैनो जों बुंनो हायो। आरो बे बेलायाव मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन दिनै जोंजों जुदि बेवहाय कन्टेस्ट खालायनांगौ जायोबा गुबैयै जों बुंनांगोन सिगां समफ्राव बिपिएफ दङमोन, नाथाय दिनैनि समाव बिथांमोनाबो गैला, बिथांमोना जोबोद लोरबां जाबाय, बेनिखायनो जोंजोंहाय फेर मारिनो हानाय खुनु दोला बे ओनसोलाव थानाय नंलाखौ दिनै रोखा जाबाय। गतिके मोननै समस्तियाव जों मोननै रायलायबाय आरो बे मोननै समस्तियाबो बिराद पजिटिभ। आं दहायनो बुंदों ओरैबायदि मोनसे पजिटिभ जों जेखौ टारगेट लादोंमोन बे टारगेटनि गोजौआव जिहेतुके जोंनि हाबा मावनाया थांखाजोब्बाय। दा बेनिखायनो जोंहा बेवहाय खुनु माने साननांगौ लगिया जेबो गैला, बे दिनै रोखा जाबाय आरो। सार जों नुनो मोनदों जे दायो गोदान